जोंहा बोग्रि जानोसै आरोना नै दुन्दिया बानलु लाखाबाय फायदेनोसै नै बे बिथाङा लाबना होफैदो बोग्रिखौ ओमफ्राय नै बेबो जानो नेगासिनो ओमफ्राय आंबो जानो देगासिनो आरो न' कनकन देगासिनो जि मोजां लाना फैदो आरोना न' कनकन गोथाव ना बोग्रिया नों लाबनाया कनकन बोग्रिया गोथाव नंगौ नङा गोथाव बा दुन्दिया होनानै बिराद गोथाव जागोन जोङो न' बिराद गोथाव जाखानोसै जोङो साथामबो बरिया हिटखा जाबाय होदो